मा हिर'फोर मा बे दखानावल' लोगो मोनबाय थायोब्रा नोंसोरखौ बेलेग लकेसन गैया नामा मा हाबा लाबाय नामा नोंलाय अ सरि नोंसोरनो खोन्थानोसो बावदों नैबेनो नोमबाजैया नामा हाजौलि ए दे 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 जाबाय जिराय मानो ओंखारखो जिरायफिन बिसोर बायदिजों हिनसै ओमफ्राय माथो जाखो सिनायनानै लाखा लामायाव लोगो मोनब्ला साइड हो मिथिबाय दे कंग्रेचुलेशंस आं मिजिं दाखौ सिनायासै सोरखौ अ बिसोर सानैया नैबे बर' फिल्मनि डिरेक्टर जानो नागिरनाय खामानि गैया आरो बे अमा थावख्रिया सिंगार बावनो दाबो दोंसेबो गानखौनो हगारनो हायाखै साख्रिखौ बेसेबां बायखो माथो डकुमेन्टसफ्रानो डुप्लिकेट गोजानो नोंना मा मेगन साखो नामा हायाखैलै मेगन सायाखै थुलुंगास मा आन्दायबाय नामा नोंनि गाना दाबो ओंखारा माथो नों हाबा लाग्रोदो बे दिनाव बे रिलिज खालामसै मेथाइखौ आंनि हाबायाव बे नोंनि मेलेले बोरमा गारां मेथाइखौ दामनानै आलासिफोरखौ सिगोन गोसो गैयालै आं आयौ सना एफा गाज्रि खनो नामा बियो आं साबसिन हाबावो जों सानैखौ नोंसिनि एलबामाव एक्टर एक्ट्रेस खालामनो लांफैदो अ सरि गाया माथोसै आं नोंसिनि जायाफ्रामा बर' एलबामाव खेबनायफ्रानो जाया गाजा फाजा सना थाब थौदो सान्दुङा गोसाथार र' बेबि दसेबाव देलै दे थांदो बाजैया लेट जागोननो होखारगोन ना माखोब्रा जिखुनु सुबुंस्रिनिफ्राय साबसिन दा बरिया बरिया माला नोंना ओइ अमा थावख्रि खाजुलिया नोंनिफ्रायसो गोजौसिन माथो सोरबा थिफ्रिफ्रि अमा थावख्रि गुन्दिखौनो नागिरनानै लादोलै नोङो दे जावबाय था ओइ मेजिं स्टार्स थस न'आव थांसै खामानिफ्रा लेट जागोन थस औसलै सोरखौ बास मानसिस जागोन बायदिसो मोनबाय आं औसलै बेरफुङासो बास फैगौस इसोर मा रायलायनाय जाखो बे सना जालायबाय नोंसिनि थासुस फाथास